दिनै मोनाबिलिनि खौराङाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। दिनै मोनाबिलिनि गिबि खौराङाव दं क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो बिटिसिनि बारग' लेङाइ खाम्फा बरगयारिनि गेजेराव गोख्रों दान्थे-बिदान्थे जादों। मिउनिसिपाल बर्डनि खाजोनानि सायाव गोदानै थांखि लानायखौ बिसोर सानैनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों दान्थे-बिदान्थेखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ आजावना लानाय गोदान थांखिखौ गोख्रों हेंथा होनानै क'क्राझारनि गागि नोगोरारि मन्चुआ सोमावसारदोंमोन। मिउनिसिपाल बर्डनि बे थांखिखौ हेंथा होनानै मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनि गेजेराव दान्थे-बिदान्थे जायो। मिउनिसिपाल बर्डनि मावख'नि सिङावनो बिटिसिनि बारग' लेङाइ खाम्फा बरगयारिया गोदानै टेक्स फसंनायखौ लानानै मासिगिरि प्रतिभा ब्रह्मजों गोख्रों दान्थे-बिदान्थे जादों। डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल रेली हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। गासै सानथामनि हाबाफारिजों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल रेली हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों। जौ जुवानिफ्राय गोजानाव थानाय, उन्दै बैसोआव जुलि जानायनिफ्राय जानगाराव थानाय, फेग्रा मुवा जानाय, सोबनायनिफ्राय गोजानाव थानाय आरो बेफार फालांगियाव गोसो होनाय आरो खोमसि फोथायनायखौ बन्द' खालामनाय बायदि नोजोरजों डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे सांग्रांथि रेली हान्जा सुरनायखौ खुंनाय जादों। बे रेलीखौ बेखेवनानै होयो अदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्डलियास बिथाङा। हाबाफारियाव मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि लहित चन्द्र बर', जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि, डिमाकुसि दख'रा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो। गुबुन फारसेथिं बन्चुआ बर' माहारिनि मोनथायनि थाखाय क'क्राझार ग्रिनफिल्डनिफ्राय क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावखुलिसिम गोजोन हान्जा सुरदों। बे गोजोन हान्जा सुरनायनि गेजेरजों बिथांमोनहा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा 75 जौखोन्दो खथा एबा मासि थानांगौ आरो आयेन बेरेखा बर' लाइमोनफोरखौ गावथारनायखौ बन्द' खालामनांगौनि दाबि खालामदों। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां, आसामजों लोगोसे बिटिआरखौ मुंदांखा खालामदों बरपेटा रडनि माया सरगयारिया। मुम्बाइआव खुंफुंजानाय बिउटि पेजेन्ट मिसेस इन्डियायाव मासि आवग्रिनो हादों बर'नि फिसा माया सरगयारिया। आइजो गोहो सन्मान बान्थाजों मान बावजादों बरपेटा रडनि माया सरगयारिया। मख'नो गोनांदि थांनाय मार्च दाननि 15 अक्ट'आव मुम्बाइआव कृष्ण चौहान फाउन्डेसन एबा KCFआ खुंफुंनाय अल इन्डिया बिउटि पेजेन्टनि बादायलायनायाव मिसेस इन्डिया रुफानि मुकुटखौ देरहानो हादों माया सरगयारिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बिउटि पेजेन्टनि बादायलायनायाव बरपेटा रडनि माया सरगयारिया आसामनिफ्राय सासेल' बादायगिरि महरै बाहागो लाहैदोंमोन आरो जोबथायाव गावनि महर आरो रोंगौथिजों मिसेस इन्डियानि मुकुटखौ देरहानो हायो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव गोबां बिबांनि गुबुन रायजोनि सिगारेट हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सिगारेटखौ गंसे ट्राकआव औवा लांनायनि गेजेराव दोनखोमानानै पुलिसनि नोजोरनिफ्राय आनज्रायना लाबोदोंमोन। बेनि उनाव पुलिस बिफाना नायबिजिरनानै आयेननि बेरेखा गोबां बिबांनि गुबुन रायजोनि सिगारेटखौ हमनो हायो। पेट्रलाव दै लगायनानै फाननायनि दायाव डिब्रुगड़नि लाहुवाल डिकम बाइपासनि पेट्रल डिपोखौ सिल खालामनानै होबाय। बे पेट्रल पाम्पआव थाव सोखांनायनि उनाव गंसेनि उनाव गंसे गारिफोरा ससे लामा थांनायावनो बन्द' जानायनि उनाव गोबां दुंहाव थासारि सोमजियो। पुलिस बिफाना फैनानै बे थाव डिपोखौ जेब्लासिम नायबिजिरनायनि उनाव मोजां फिथाइ मोनागौमानि सिल एबा बन्द' खालामनो बिथोन होयो। HSLC आनजादनि सोंथि बिलाइ गोसारहोनायनि दायाव दिनै आरोबाव 3 सुबुंखौ पुलिसआ हमनो हाबावबाय। बिसोर दायनिगिरिफोरखौ लखिमपुर जिल्लानिफ्राय हमनो हानाय जायो होननानै मिथिनो मोन्दों। हमजानाय दायनिगिरिफोरा फारियै जगन्नाथ पेगु आरो पुर्णकान्त पेगु। बिसोर सानैया फोरोंगिरि आरो सासेनि मुङा टुटु शर्मा होननानै पुलिस बिफाना फोरमायना होदों। मैया एबा समबारखालि पुलिस बिफाना सोंथि बिलाइ गोसारहोनायनि दायाव 5 सुबुंखौ पुलिसनि आखायाव लादोंमोन। बेनि उनाव 2 सुबुंखौ गुबै जाहोन मोनैनि उनाव हगारना होयो। बेनि उनाव दिनै 5नि गेजेराव 3 गुबै दायनिगिरिफोरखौ हमनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय 3 सुबुंफोरा प्रणब दत्त मुंनि सासे सुबुंनिफ्राय सोंथि बिलाइखौ बायनानै 3 गुबुन गुबुन फरायसाफोरनो फानदोंमोन। मोनसे गोजोनथाव खौरां, बड'लेण्ड सुपार 50 मिशननि गासै 34 गुन गोनां फरायसाफोरनि गेजेराव 25 फरायसाफोरा JEE मेन्स आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय। लामानि जाब्रबथायाव गोबां सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो मेघालयनि नंफ'आव। मिथिनो मोननाय बायदिब्ला समबारनि हराव मेघालयनि नंफ' ओनसोलाव गंसे बासआ फिस्लायनानै गोग्लैयो। बे बासआ करिमगन्जनिफ्राय बादारपुर फारसे थांनाय
समाव बे जाब्रबथाया जादों होननानै मिथिनो मोनदों। बे जाब्रबथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोनदों। थेवब्लाबो गोबां दावबायारिफोरानो जोखोम जादों। बेनि उनाव जोखोम जानाय दावबायारिफोरखौ खाथिनि हस्पिटालाव फाहामथाय होनो दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोनदों। जागिरद पुलिसआ हरखाब संदाननायनि गेजेरजों मोनथाम सनानि नाव, गंद' मबाइल आरो साब्रै नंखाय सना फालांगिरिफोरखौ हमनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा अबु ताहेर, पेजुल आली, रिंकुमनि आली आरो जाहिदुल इस्लाम होननानै मिथिनो मोनदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे खौराङाव। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।